Bắt em nó mới từ lính lấy. Bisa isi anda saja. नोंसिनि ओंखामफ्रा नायखौ लानोसै ला आन्दार खालाम हाबायाव आंखौ लानाङा जोङो फैसा होआबा दाना इउटुबावसो होखागोन आं डाइरेक्ट हिन्जाव गोदाननि फंबायखौबो लानो एसे ओंखाम संग्राफोरखौबो लानोसैलां नेटआव होनो नागिरदों kursa गैयालै सिनेरा सोर रानदों नोंलाय labra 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 Simba labra oh woi bro ini Tadi. Nang lagi.